बीजेपी जिंदाबाद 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 एक नंबर है किसे बोल वरिंद्र कुमार मुसाहारी जिंदाबाद वरिंद्र कुमार मुसाहारी जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद बिटिआर इलेक्शननि थाखाय एसे आगोलाव जोंनि आसाम प्रदेशनि आफादगिरि मानगोनां दिलीप शइकिया बिथाङा फोसावबाय जों लुबैनाय मथे आं लुबैनाय मथे जोंनि बे ओनसोलनि रायजो राजा लुबैनाय मथे एक नं पर्बतजरा बियादाव आंखौनो बिजेपिनि केन्डिडेट हिसाबै दिनैहाय दासो एसे आगोलाव फोसावबाय आं खुब मोजां मोनदों दिनै आं ओरैनो गेलेनो होननानै गेलेयाखै आं बेखौल'नो बुंगोन जे जोंहा आं खनथाम गाहाम एमएलए जानानै थांबाय नैबे पर्बतजरानिबो आंहा मोनसे भिजन दं बेनो जाहैबाय दिनै पर्बतजराया 23 बोसोर जानानै थांबाय पर्बतजरा साब डिविजन क्रिएशन किन्तु बे 23 बोसोराव दिनै पर्बतजराया खालि माने मोनसे साब डिविजन अफिस दं बेवहाय स्टाफा रेगुलार स्टाफा साबासो दङ मेजिस्ट्रेट साथाम दङ आरो बाद बाखि कुनु स्टाफ गैया ओरैनो डेपुटेसनाव फैनानै खामानि मावफैदों दा आंनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जे पर्बतजरा साब डिविजनखौ पूर्णांग साब डिविजन लाबोनाय जेरखम मोनसे साब डिविजनाव बेसिकेलि सिभिल हस्पिटाल थायो दिनै आं 2011 सनाव जेला एमएलए दङमोन बे पर्बतजरा समष्टिया गौरीपुर समष्टियाव दङमोन तखननो आङो पर्बतजरा समष्टियाव पर्बतजरा साब डिविजनाल सिभिल हस्पिटालखौ मानो लुवाखै माब्ला लुगोन बिनि मोनसे कुइसन आं एसेम्ब्लियाव दिखांदोंमोन तखन बुंदों जे हा मोनोबा बेवहाय लुनायनि बेबस्थाखौ खालामनाय जागोन होननानै एसेम्ब्लियाव रिप्लाइ होदों किन्तु दिनैसिम बे आं एक्स एमएलए जानायनि उनावहाय दिनैसिम बेहाय रावबो सरजमिन तदन्तबो खालामाखै आरो सिभिल हस्पिटाल जानायनि कुनु बेहाय सम्भावनाबो गैया बावैसो 26 जानुवारियाव 26 माबायाव आगस्टआव जोंहा आसामनि गिबि मन्त्रि श्रद्धा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेवहाय जोंनि मेलाव फैदोंमोन जोंनि देरहासार मेल जे खुंदों बेहाय फैदोंमोन बिथाङा बेहाय स्पष्ट भाबै डिक्लारेसन होलांदों जे सिभिल साब डिविजन हस्पिटालखौ लुनाय जागोन लोगोसे प्रत्येकटा कोर्ट साब डिविजनाव मोनसे सिभिल कोर्ट थायो महकुमा माने आदालत थायो बेनिबो कुनु बेबस्था गैया गतिके बेखौबो आङो नाजानायनि थाखाय थांखि लादों इतिमध्य मेनिफेस्ट'आव सोनो थाखाय आं बेखौ बुंदों गतिके आं मोनसे भिजन लानानैसो दिनै पर्बतजरानिफ्राय एमएलए हिसाबै आं गेलेदों आरो आं आसा खालामदों जे जोंनि बिटिआर सरकारा बेहाय फैनाय लोगो लोगो जों पर्बतजरानि मोनसे बृहत परिबर्तनखौ जों लाबोनो हागोन।